नायलांनाय सेक्रेटारि अफिसाव फैदों नै नाय नायलांनाय नायलांनाय जोबोर समायना नै नायलां सान्दुं गोसायाव थाबायगासिनो दं आयौ आयौ मा सान्दुंलै बेफोरो होत्स गोलोमफ्रुजोबखाबाय नोंथांमोननो देखा अखायाव लादों नायलांबाय था थें गारि थें 1976 नि थें गोदो दावहायाव बाहायनाय थें नोंथांमोननो देखायगोन नायलांबाय था नै प्लास्टिकजों खोबना दोनदों नै नायलांनाय बिराद गिदिर नै नुबाय नै प्लास्टिकजों खोबदों नै गोदो दावहायाव बाहायनाय जादों बे बाहायदोंमोन नै बेजोंनो नै गुलि थाङो प्लास्टिक खोबजोबनाय नै साखाया माबायदि बिराद फुराना जाबाय नाय 83 एखे बावसो नै 83 एखे 83 ए आरसो नाय साखाया बा डेन्जार नुयो नै गोजोनथोंसै लोगोफोर एसेखिनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।